Boya kan anak dia. Kami lah kita nak langsung lagi. Nanti kita kerja begini kawan. Bयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दा सानजौफु टाइम आरोना 12:30 जादों ओमफ्राय आङो उन्दुनासो दंमोन जोंहा आइया सोरबा गामिनि मानसिया बोरमा बेदर फानफैदोंमोन आरोना बोरमा खासि बेखौ लाखिदोंनो ओमफ्राय बेखौ संनो थिनाखै आं दा मुब्रु मुथु सिखारनानै संनो नागिरदों आरोना ओमफ्राय बोरमा बेदरखौ आं दिनै माबायदि दिनै संनाय जागोन नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना नायलांबाय था Tada mbah, lwgwfwr, sungnaiku start खालामनोसै लोगोफोर बेनो आरोना बोरमा बेदरा खासि नंगौना नङा मोनथिया आङो बेदरखौबो सिनाया खासि होननानै फानफैदों आरोना ओमफ्राय खासि होननायखाय लाखिदों आरोना सेरसे ओमफ्राय जोंहानि आइया रुगारनाय बेदरफोरखौ बारा मोजां मोना आरोना बिनि थाखाय आं दै गुदुं फुदुंदों आरोना दै गुदुंजोंसो सुगोन आरोना बेदरखौबो गोदायाखै दा आं गोदानांगोनसो रावबो गैखाया आंनो मावजोबनांसिगोन आरोना ओमफ्राय गोदाना संनोसै गोदाना लानोसै लोगोफोर Tadi apa makan ya? Makan. Dia rasa apa godanan dong? Kenapa tahu dong yuk? Godanan लोगोफोर आङो दै गुदुंजों सुनानै लाबाय जि आराम जाखाबाय साफानो रुगारनाय बायदिनो जाबाय आरो एखेयानो दैखौ ग्लब ग्लब खालामनानै फुदुंनानै संख्रिजों सुनानै लाबाय आरोना ओमफ्राय संनोसै हाइजें नागिरनो फैबाय लोगोफोर ओमफ्राय नैबेखौ आङो हाइजेंखौ बुरना लांगोन आङो हाइजें गैला ओमफ्राय गलमरिस नागिरफैदों आरोना बिफां गलमरिसा दङ गोजौ गोजौआवसो दङ बेयावसो गाहायाव दं नामासै हा बिलाइलांहाय बाला हाग्रा Oh! Ini. Dari sing. Ayo. Ang ji bantu labai kayo. Harsing-harsing na. Ay, ini gojow dong. गोजौआव थाबाय गाहायाव माबा मोनसे सौदावलायनायसो जागोन बे नैबेखौनो खानानै लांनोसै आङो खाथिनिखौनो ओइ शाला मोनबाय र' ओइनो बारखोनोसै दान्दाबो मोना बारखोना लाबाय ओमफ्राय हाइजेंखौबो फुनानै लांनोसै फांसे आयौ थु मा बेरखोहाय सर अखा खोरोमदो हाइजेंआ रायाखैनो बेस्रा इखौनो दांनोसै आंहा फांसे लाबोनो फिसाबाबो सनानै लाग्रोसै हामबायसो खोमा ओंख्रिया
लोगोफोर बोरमा बेदराव आं दै एसे होनानै लाबाय आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोननो जा बुमसोरां आरो देरहासार जोंहा तेजिना सुदेम बिनित बिसोरनो गस्ला गोदान लाबोदों आरोना फुजानिखौ देखायनोसै ओंख्रिया फुजानि गस्ला लाबोबाय जा फिसाफोरनो गोदौबाय थाथोंसै नै गस्ला पेना हामगोन ना हामाथाय गस्लायाबो सब सुइटार गोजा सोरांनि गोजा आयौ एन'आइबावसो हिनजावफोरनि दां सोरांनि सोरांनि नङाब्रा इयो तेजिनानि इयो जोंहा बिखुनजोनि फिसाजोनि इयो नै बेखौ दहाय सोराङा गानदोंमोन ना मामोनथाय बेखौनो सोरांनि खोमाहाय नै बे माथो गस्लायालाय गांबायालाय अबाव थांखो गांसेयालाय ना सोरहा दोनखाबाय गावनिखौ बेनालाय माबायदि लाबलाय सोरां नोंनिखौ नै बै बिनितनि नै बे सुदेमनिनो नैबे रानिनि देरहासारनि इयो फसायगोन ना फसायाथाय एसे मोजांखा आथिं कालार एसे मोजां मोजां गोजा गुदुं गुदुं दा गोजां बोथोर बिदिसो गानखासै नैनो साबसिनखा आरो बेबोसो मोजां रानिनिया ओरै लानायलाय नोङो नों ओरै लानायलाय बे मोजां नुखादों आं बेखौ फसायखादों बैथिंनिखौबो फुजानि गस्लाया जा सुइटार गोजासो सुइटारजों दख'ना गानलांथोंसै गामसा लाबलाय सोरांनिखौ हा अबाव दोनदों बेनोखा बे गलाबालाय गलाब खुलाखौ हा लाबलाय बिनिखौ नैसोरो बुमसोरांना मालाय बासिना दोनखाबाय नैबे रानिनि माने बेखौसो साबसिन नुदोंना रानिनिखौ हिनजाव मानसिनिया मोजां जाखायोहाय रानिजों ओमफ्राय नैयाव सोर सुदेमनो अबे गांसे हामगोन बिनिनो अबे मोनसे हामगोन लासिगोन आरो सोर सानै बासिनानै गांनै एखेयानो खोमा नैबे कालारा मोजांखौ सोरांनानो कालारा साबसिनखा आरो ना सोरांनानो साबसिन काटार कालारा बरिया बेयाफाबो जि कालारा इनानो खैथार मैला सिनायनाय नङा नोंसिना मैला सिनायगोन ना थाबनो ओमफ्राय मा खालामखो ओमफ्राय नै बिसोर ओमफ्राय जोंहा मैया गार जाम्बा माबा लाबोदोंमोन आरोना सोरांनो जुथा आं बेखौ देखायनो सानदोंमोन मैया जि अखा बोथोर बिनि थाखाय माने जों भिडिअ लानायबो जायाखै आरो हगार दै जाम्बा देखायजागोनबो ओमफ्राय नै बेखौ मैया बायदों आरो सोराङा गाबनानै जा भिडिअ लानायबो जायाखै नै बेखौ बायथारबाय बियो 400 लादों आरो दं ओमफ्राय लंपेन्ट बायनो दंबावो मोनसे सानसेयाव मोनसे मैया मोनसे दिनै मोनसे गाबोन मोनसे फुजाया फैगासिनो दं नालाय जगार लाखाबाय आरो जा सोराङा जाबना होलाय आफि मोनसिगोन आंना ओंख्रिया लोगोफोर गोथाव कालारनिबो जि गोबाव संखाबाय मोनबाथाय जानायनाय खोन्थानोसै जानायनानै ओंख्रिया मोनबाय लोगोफोर आंनानै जानायनानै खोन्थागोन आं दे गोथाव जादोंना जायाखै मोनजोब्बाय जानायनानै खोन्थागोन गोथाव जादोंना जायाखै आं जाला मालासो संदों आखु दाखु बारा गोथावबो एवनो रोङा मालाय बायदि होमबाबो मोदोमनायावनो आन्दाज मोनखाबाय आरोना गोथाव जागोनखौ गोथाव मोदोमखायो लोगोफोर बोरमा बेदरखौ साखिग्रोबाय आरोना आंनो संनानै आंनो फार्स्ट साखिग्रोबाय आरोना ओमफ्राय गोथाव जादों बोरमा खासियाथ' गोथाव जाखायो आरो निजेनि संनायखौलाय निजे बाख्नायना लाखानांगोन ओमफ्राय दहायजों आङो गस्ला देखायदोंमोन ना गस्ला सुइटार बेखौ माने जोंहा बिबोनाङासो बायना लाबोदों आरोना फिसालाफोरनो जोंहा फिसाला सानैनो ओमफ्राय बिखुनजोनि सानै दङ ओमफ्राय परियालनि आरोना ओमफ्राय आं जा बिजावजालिनि सासे बिसोरनो
गस्ला गांबा लाबोदों आरोना ओमफ्राय जा फिसाला गिदिरा फसायखायाखै दांखायाखैनो आरोना ओमफ्राय नायदाव नायसि आं हारसिं ओंखाम जागासिनो दं आरोना नायदाव मुगा मुगि जाबाय ओमफ्राय लोगोफोर जा फुजानि ड्रेसा जेबो बायनाय जायाखै आरोना पुरनाजोंनो देग्लाय नायनाय जागोन आरोना ओमफ्राय बुंसोरांनोल' जुथा जरासे गस्ला बायनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय जि सिन्था देग्लायनि फुजायाव फैसा गैया आरोना ओरैनो नायनानै फैनोसै बेखिनियानोसैमोन ना लोगोफोर आसा खालामो उनाव लोगो मोनफिनगोन आरोना बाय बाय